धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय आहामबाराय बाथौ इंराजि फरायसालियाव 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरखौ लानानै बिदाय फोरबो खुंदों। बे बिदाय फोरबोआव फरायसालिनि बिथोनगिरि मन'राम बसुमतारी, नेहाथारि बिलाम्बर खेरखातारि, गोरायुं बिदेश्वर दैमारि, सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि बुदा बसुमतारी, सिमेन्ट बियाब दौरि आफादनि आफादगिरि पानिराम नार्जारि आरो लोगोसेनो गासै फोरोंगिरि, दिथागिरि आरो फरायसाफोरा बाहागो लायो। जों बिदाय सान खुंनाय जादों दिनै जायफोर जि थाखोआव जों फरायसालिया नैबे 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव होनो थाखाय थायारि जादों। बिथांमोनखौ जाहाथे माने बे मेट्रिक आनजादाव मोजां उथ्रिसार जानो हायो बेनिखायनो बे क्लास 9 नि फरायसाफोरा बिथांमोनखौ बिदाय बावदों। लोगोसे जोंबो फोरोंगिरि सारमोनाबो हेफाजाब होफानानै दिनैनि फुंनिफ्राय जोङो माखासे कालचारेल प्रग्राम लादों जेरै आर'ज मोन्थिना आर'ज निफ्राय हाबाफारिनिफ्राय लानानै जोङो बरायनाय बिबुंथिजों लोगोसे जोङो मोसानाय दामनाय लोगोसे जोङो फोरोंगिरिफोरनिबो माखासे बिबुंथिजों जोंनि बे एसएमसि कमिटिनि बे आहामबाराय बाथौ इंराजि फरायसालिनि एसएमसि कमिटिनि जा प्रेसिडेन्ट सार नेहाथारि बिथांमोना दंफैखायो। जोङो दा दिनैनि हाबाफारियाव गथ'फोरखौ फरायसालियाव जों बोसोन होनायजों लोगोसे जे मेट्रिक थाखोआव बोरैहाय फरायबा बोरै मा आयदायै फरायबा जाहाथे माने सेथि थाखोआव उथ्रिनो हागोन। लोगोसे जोंनि आसामाव जाहाथे जोंनि बे फरायसालियाव मोनसे मुंदांखा नामखौ मोननो हागोन बेखौ जोङो दिनैनि बे बिदाय फोरबो लोगोसे जोङो माबालायनाय जादों बिबुंथि गेजेरजों जोङो फोरमायनाय जादों आरोखि। बे नोंथांनि फरायसालिखौ कलेजाव आपग्रेडसन खालामनायनि बाथ्रा सानदों बेनि सायाव जोङो देग्लाय 2022 बोसोरावनो जोङो आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमखौ जों मोननै आयदाखौ लानानै 40 फरायसाफोरखौ जों लानानै जों देग्लायनि क्लास 11खौ जों जागायनो आखायाव लाबाय। इतिमध्य जोङो बेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरनिबो माखासे नांगौ जानायलाय जों फोरोंगिरिफोरनिबो डकुमेन्टफोरखौ जों लालांबाय। बेखौ जागायनो जों सियर जाबाय मानो होनोबा जोंनि आबहावाखौ नायनानै सिभिल साफोरनि जिथु थासारि बेयाव मोजां फरायसालि कलेज आयदानि मोजां फरायसालि गैया। दा जि दोङोबाबो बे गभर्नमेन्ट दोङोबाबो जों एसेबां फिथाइखौ जों मोजां नुनो मोनाखै। बेनिखायनो जोङो दा देग्लाय बोसोर जोंनि फरायसालिनिबाबो जाहाथे क्लास 11, 12 आयदायाव उथ्रिसार जानानै जाहाथे बुहुमाव जाहाथे बे फरायसालि बे सिभिल साफरियावनो फरायनानै जोंनि बे आहामबाराय बाथौ इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावनो फरायनानै जाहाथे बेनिफ्रायनो जोङो डक्टर, इन्जिनियार, ग्रेट बिजनेसमेन बा थिग बेबायदिनो गुबुन माने बादायनाय माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोरावबो जाहाथे बे फरायसालिनिफ्राय फरायनानै जाहाथे बाहागो लानाय बेखौ जों आसा फारियो। आरो मोनसे गोजोनथाव खौरां आं बेबो बुंनो सानदों जे जोङो देग्लाय बोसोरनो गुवाहाटीनिफ्राय जों आकाश इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड डक्टर आरो इन्जिनियारनि कचिंखौबो जों लाबोनो थाखाय आवगायबोदों। बेजों लोगोसे आरो गुबुन माबाफोर भकेसनेल ट्रेनिङा देग्लाय आं ओरैबायदि सानदों माने जिहेथु जोङो बे एप्रिल 1 थारिखनिफ्राय जाहाथे गोदान बोसोरा जोंनि गोदान माने बे इडुकेसन कारिकुलाम प्रग्रामा जागायगोन। आङो गिबियावनो बेखौबो खावलायनो लुगैदों जाहाथे जोङो एप्रिल दान हाबनाय लोगो बैसागोनि मोजां मोनसे मिथिंगानि जिथु महरखौ लानानै जोङोबो फरायसालिनिफ्राय जों देग्लाय बैसागो बरायनाय हाबा बे हाबाफारियाव जोङो 100 फरायसालिफोरखौ जोङो माने बैसागो बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जों थिग थियारि जादों। लोगोसे खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा दामनाय लोगोसे बिदिनो गुबुन माने आयदायावबो जोङो देग्लाय माने सोलोंथाइखौ होनो थाखाय जोङो आवगायबोदों। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।